गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। CLA राजनितिकनि सेक्रेटारिखौ हुमखि होदों। बिथांनि न'नि गेटआव माधव हुसियार इउपिपिएल मुर्दाबाद होननानै लिरनानै गालांदों आरो मोनसे गोसोम फ्लेगबो लागायना गालांदों। सोर दुथाङा बेखौ खालामदों दासिमबो मिथिनाय जायाखै आरो बेनि बागै इनभेस्टिगेशन सोलिगासिनो दङ। अल आसाम गुरखा इउनियन आफादा होदों होननानैबो लिरनानै गालांदों। नाथाय आक्सु आफादनि लिडार बिथाङा बुंदों दि अल आसाम गुरखा स्टुडेन्ट इउनियनआ बेबायदि लिरनानै गालाङाखै होननानै बिथाङा बुंदों। बेवखायनो बेनि बागै गोख्रोङै इनभेस्टिगेशनखौ खालामथारनांगौ होननानै बिथाङा बुंदों। आसाम मरिगाव डिस्ट्रिक्टआव मोनसे राजा लामानि जाब्रबथाय जायो आरो बे जाब्रबथायाव जायगायावनो 3 सुबुंनि जिउ गोमायो आरो गासै 14 सुबुंफोरा गाज्रियै जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों। धोरोम सिबिग्राफोरनि गारिया मागो दमासिनि मुङाव लहित दैमायाव दुगैनानै न' फारसे थांनाय समावनो ट्राकजों मोखांजों मोखां सौदावनानै एक्सिडेन्ट जादों होननानै मिथिनाय जादों। साननैसोनि सिगां दिल्ली जाहांगीरपुरीयाव थानाय पालसा डायरी ओनसोलाव सासे सुबुंखौ गोदोना हास'ना बुथारदोंमोन। गोदोना हास'ग्रा 2 सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हाबाय। बिथांमोननि मुङा नाशाद आरो जगजीत सिंमोन। मैया डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ कंग' हादोराव थानाय कासिन्डि लुबेरि हा गिर्जा सिङाव बमा बेरनानै गासै 10 सा खृष्टान सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय आरो गासै 39 सुबुंफोरा गाज्रियै जोखोम जादों। गिर्जायाव बाप्तिस्मा होनो नागिरनाय समावनो बमाखौ गिर्जा सिङाव बेरहोदों। बमाखौ सोर होदों दासिमबो मिथिनाय जायाखै, नाथाय मुस्लिमनि ISIS खौ होदों होननानै सासपेक्ट खालामनाय जादों। हाग्रामा महिलारी बिथाङा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बागै बुंदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। बर'आथ' बेफारिसो, खामानि गैया, बे बेफारि बर' जाथिखौ फाननानै फैदों बियो। बेहालाय आंखौ बेबायदि बुंनायनि जेबो अधिकार गैया बेहा। प्रमद बर'आ दिल्लीयाव सारेन्डार खालामनानै फैदों। जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै सुक्ति खालामनानै फैदों। प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ लानानै बहुद बोसोर थगायबोबाय थादोंमोन। दिनै नुजाबाय प्रमद बर'आ माने बर' रायजो राजाफोरखौ लानानै आन्दलन खालामनाया राजनितिनि थाखायसोमोन। दिनै नुजाबाय। मोनसे समाव बुंदोंमोन बियो, प्रमद बर'आ बुंदोंमोन जे आङो MCLA EM बा MP MLA जानो थाखाय आङो आन्दलन खालामाखै होनना बुंदोंमोन। खिन्थु दिनै सुक्तिनि उनावनो, सुक्तियाथ' जिर'खा, बे सान्थि सुक्ति, बेयो मोनसे सुक्तिनि दारै गोदान जिनिस जेबो मोनाखै। बरंस BTCखौ माने BTCनिफ्राय गामि दानख'नो हागोन होननानैसो सुक्ति खालामनानै फैदों। सान्थि सुक्तिनि बादै जेबो जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।